दिनै जों बर्डार फारसे दावबायफिनबाय जोंनि बर्डारानो जादों खांखिलांसो खारदुंला टपास ड्राइभार दिनैनि मानगोनां बिथांखौ जों आर'नाइजों बरायनो हायाबाबो गोसोजों बरायग्रोबाय आरो दिनै जोंनिनो गाहाय आलासि बिथाङा गावनि सिनायथिखौ होनो लाग्रोनांगौ बिथाङा गामसामिननि बिजिनो लोगोसेयैनो गामसामिनखौबो आं दा देखायनो आखायाव लाबाय नै बिथाङानो रायजोफोरनो गाहाय आलासि महरै दा रिबन हाहैनोसै खेबसेखौबो लाखाबाय दा जों ओरैनो आगदाथिं ओरै दावथ्रोदलांसै आरो गाज्रिफोरखौ दा साफा जाना दंखायो आंलं बायदि फुल गैया जेरावबो जोंफ्राथ' लागाव गोबावनि उनाव नायदो जोंनिया कार्बि आंलं थांनो लामाया लामा जोबोर गोजा फैजारलेना बिसो परिबर्तन नांलायलाया जोंना हाग्राफोरखौनो मासां ट्रेन दानना दोनो नुबाय आरो फुरा फुल परिबर्तन जोंनो स्पिड ब्रेकारबो गैखाया जोमैफ्रा दाखा जाना दंजोबो सान्दुङा एकदम गोदो थैजोबबाय बे दगमकानि पेट्रल पाम्प आरोना फुरा गारि बिर नै दा बेयाव जाग्रा लोंग्रा लालायसिगोन आरोना फिसासानो बहाय मोनो आवगोलाव अलंकाय गणेश फुजानि स्टेसन नुबाय मालाय मासेबां मोजां साजायगोन गणपति बाप्पा बिश्वकर्मा माला 25 जाया नामा बिश्वकर्माया नन स्टप 25 खेबसेनि माबा कका कला लागायसिगोनबो बेनो आरोना जोंनि रिबन हासिगोनबो आरो लामाया एकदम 4 लाइनजों जागोन होननायखाय बेफोर दाबो बाथायाखै बेफोरखौ एकदम ओरै हाजो खनासो फैगोन लामाया एबार एकदम ओरै एसे सान्दो बेबा बे जायगाखौ दामा मोजां नुयोना ओरै माबा गाइस आं फ्लाइटआव गाखोदों आरोना नायनो हागोन फ्लाइटआवसो दं आं फ्लाइटआवसो दं नै फ्लाइटआव गैया थगायदों आं नोंसोरखौ नै नुबाय गरम बोथोराव मासांथो न'आव थाबाय थानो बेफोराव थांलाबायाबा फैसाखौनो गारनो जायगा मोना जों गेट मोनग्रोबाय जों फार्स्ट गेट खांखिलांसो वाटारफुलाव दोनबाय Ami Luke मानसि गैया मानसिनि सिजोना नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मार्च ओरैबायदि भिर जाखायो बेयाव साजाखौ लाबोआसै
महात्मा गांधी चला गया रिसिप्ट लेना चाहिए लाइसेंस का इसे खांथिलांसो वाटारफलाव थांबाय आरो डाइरेक्ट उरनासो गलु दुराथ गामसा मेना सान्दुंजों गैला जाला आरो आवगोलाव जिरायबाथ' जासिनाय नङामोन बे मा लिरनाय दं गोदो बिमा बिफा स्कुलाव फरायनो थिननायाव दंफां साहा गाखोना थाङो ददना दासो मोनदों माबा होनसै बेखौबा मोजांबो नुला हरनापि मा बेलाय रोंला स्टार्टिं जाबाय आरो दै बोहैनाया बेनिफ्रायनो पार्टि जालांनो हायो आरोना साथा लाबोदो गायदो टाइम लाबोदो बहायदो आराम फर्स्ट वाटर क्रॉसिंग आज हम लोग राजा हो जाएगा इधर आदमी नहीं ये तो पूरा अच्छा हो गया तो जोंमा नै जोंनि गाहाय आलासि नोंखौ मिस खालामदोंनो नोंथाङा फनखौ एबारनिफ्राय गोदनायाव माला बायदि गानना लादो नङाबा बिदिनो जागोन उधर हमारा खाने का सामान है एक पेप्सी का बोतल और एक कोक का बोतल था किधर गया उधर है और एक कोक लेके आया और थोड़ा सा सामान खाने पीने का हमारा JBL बॉक्स भी है इधर पूरा पहाड़ ही पहाड़ मा लाबोदों नोंसोरो जानो जोङो बायदि मैया रोखोमनि जाग्रा बेसाद लाबोदों बेखौ बुंनानै फोजोबनो हाया जानानै फोजोबनो हाया बरिया lalu kabai नै जोंना आइटेमफ्रा हांसो खुमब्रा अमा नागानि बयल आलु बाथोन कोका कोला दालि लेमन जों बावबायना होमबा दालि ओंखाम नै 1 लिटार फ्रि मोनोमोन ओरैनो 1 लिटार बटल फ्रि किनलेनि दै बटल मोनोमोन ना नै बटला बेनो बेखौ मोनो आमार बलेछि दा बेखौ लांफानानै এইটু কিয় দিয়া নাই Ini जोंनि कार्बि आंलं सुइजारलेण्ड मबाइलखौ सुदोलाय ब्रा एक्सट्रा दुसरे सुनो नै दै सिङाव बिदि नुयो दै सिङाव
So now we are remove. Remove. Kanti langsungनिफ्राय जों दा remove जासिगोन. जों दासो ओंखारदों आरोना नै दैफ्रा पुरा माने बोहैगासिनो दं क्लां क्लिं क्लुं होननानै. ओमफ्राय जों दासो ओंखारदों आरोना. आं टाइमखौ देखायनो र' खैथा जादों. 7:08 जाबाय आरोना. ओमफ्राय 3 जाबाय गाइस गाज्रि दा मोनसे